माय नोंलाय आं आरो गाबज्रिगासिनो दङ खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान लस नोंथांखौ फिनखौ साबरबावबाय बरायहांनायावनो बेखौ जाना फैदों नों आंखौ एवथ'नो सिनायलायनानै गावनो नै होनाफोर पालक पनिर संनो होननानै आखायाव लामाय आंखौ एवथ'नानै मानसिया सफैला मायो लाल मिर्च दखानावसो थांब्रबदों आरो ना बिदि जायो इन्ट्र'आ सोरनाबा इन्ट्र' मारिहांनायावनो आচ্ছা बेयाव हरनोसै माने न'आव दहाय फुङाव बारियाव हाबनायावहाय मोजां मोजां पालें नुबायना पालक पनिर जानांगोन होननानै आरोखि गावनो गोसोखांदों रावबो गोसोखाङाखै जोंहाथ' पनिर जानाय नियम गैखाया बेहाय गोदोनिफ्राय नियम गैया हा चिलि सोयो चिलि पाउडार बानलु सोयो ए बानलुसो हरबाय भगबान नैबेहाय मा माथो दङ नैबे बिसिना गैया जेबो जिरासो खोमा बानलुआ सिबोगोनहाय हा ओहो एसेल' होबाय ओहो मिट मस्ला बिनायलाय मानो बिदि चिकेन पाउडार हरनांगौ बेहालाय चिकेन लायनो माबा चिलि पाउडार हरनांगौ समस्याहाय थारमाने ओंख्रिया जोंना दिनै बेनो आरोना माथो होनना बुंबावनो ओमफ्राय गस्ला गांसेखौनो खयदिन गानखो लंपेन्ट गांसेखौनो खयदिन गानखो आसरित ना बिफा सान्दुंआनो गैयाबा दिनैसो एसे महर क'क्राझारनिफ्राय बेखौनो गानबोबाय अबा ओंखारबाबो बेखौनो गानो आरो बिजनियाव होयो बेखौनो गानबाय भगवान ओमफ्राय आं ओरै आलु भाजा एवगासिनो दं आरोना ओमफ्राय जादेरनो होननानैहाय ओमफ्राय दहायबो ना जानायखाय एसे बेदर जानायखाय आरो मैया मोनायावबो दाउ बेदर जानायखाय जेबो लाबोआखै बेखौनो जासिगोन आरो लाबोनोबाथ' लाबोगौमोन जागोन जालाबा माथो होनबावनो गनायाव गनाय मालाय बेखौनो मोनहा आलु भाजा एवदों एसे आलु गोरलै फुल गोदौगासिनो दङ बै होला एसे दा होगोन ना उनावसो फुरा ग्राइन्डार खालामजोब्बाय आरोना हा माखौ मा दं ओमफ्राय गाबनो ना मिनिनो आंनि ब्लग बानायनाय सिदा सिदि अखानायैसो लाखिफिनलायबाय आङो नै मैया पालक पनिर जानानैहाय ब्लगखौ जोबोनो लायासै बेनिफ्राय नै दिनैसो जाफैफिनलायबाय आरोना फुंनि लाहार फाहार फुंनि माने सानसुनि लाहार फाहार माने जोंबो जायखारसिगोनलाय आइया जि बुरजा हादोंहाय हालदैखौ ओमफ्राय सासे सुबुङा ओरै मुला खाजि हादों मुलायाबो बेदरानो गैया मिनिनानै थैगोन बिलाइयासो ग्रोम ग्रोम ना अयनाय बिलाइ जाग्रा ना मा होननांगौ है ओंखाम जानोसै दखान दला हाबबाय थानाङा जारलासो इसे लावदुम बोरै बाजारानो थांखो बे नायसाय बिबैजों ओरै बिबैया सिगां बायलांसै बिबैयाबो जिजों फ्राद माबा एसे मोजां मोनलायनो उनथिं आरोना बाहामथ' हाखाया नालाय दखानाव थांदों माने सानै सुबुङा समस्या थारमाने आलासिफ्रा मिरामिस जानानै थांसै आरोना ओमफ्राय सोनाफोर बेयो 1 थारिखनि ब्लग हेपि निउ इयार आरोना जों 1 थारिखआव थांफिनसिगोन हरनै थानाय जाबाय आरोना 30 थारिखआव फैनो नालाय 30 31 ओमफ्राय आइया बेसादखौहायनो 5 थाखा गांलाब होनानैहाय थांदो सारियालियाव लायदो मा जानो दाउ गिसि जानो ना जानो होनबाय थादोंमोन ओमफ्राय जाग्रायाबो जाला जाहैदों आरोना आलासिया आंहाथ' मोनबा अमासो जागौमोन बोसोर गोदानाव गोदावसोराव अमायालाय लायबाबो गामिफ्राव फुथारदोंमोन खोमा ओमफ्राय मान गोनाङानो जालाबा ओमफ्राय आंबो बाथै होननानै थाबाय आरो आयै मा लाबोगोन दखाननिफ्राय बिबैजों थांनानै बाजारनानै थांनाया दखान मोननाय लोगो लोगो ओंखारबाय जाहैदों आरो माल बासिनांगोन ना ओरैबादि आं फिसाया गस्ला गोदान गानदों ओरै फैलाय मा ओरै फैलाय दाखालि 150 थाखानि बायनानै लाबोदों जि मोजां समायदोंहाय उन्दैखौ फैसाय मा फैसाय आयै आं फिसाखौ आयै बाबा नों बारा जानांला सेस ओमफ्राय आरो न'खरनि गोरा गाहाया मालाय पिकनिक जानोसो थांदों फंबाय आरोना ओमफ्राय नोंसोर दा लायदो गुमैजों होनलांदोंमोन गुमैयाबो लायला बिब'आबो लायला आरोना सिम्पोल जा मिरामिस जानानै जों गायब जालांसै ना मा होनो आलासिया बिदि जायो बिमाया बेस्रा आयो आलासिया बिदि जायो नामा होनगासिनो दं मिथिबाय मैयाबो जेबो जानाय जायासै होनगासिनो मानो होनबा मैयाबो पनिरसो जाबायना बेबो आलासि संनाय आरो गावहासो अमा भगबान गुसु गुला मा खालामदों मा मादों समस्याहाय आं हाला
ओंखाम जानोसै सुनाफोरजों दावदै एवनोसै आरोना दावदैखौ बे जानाय नङा जोंहा बिमा फिसाला आरो आइयाबो दिनै बिस्थिबार मिरामिस आरोना दान्दिसे उनाव ओमफ्राय ओंखाम जाखां लोंखां नै आइया बेफोरखौनो बुजुर बाजार खानानै फालें एसे लाइबो ना सिङाव एसे लाइ बुथुवाखै हायासै नोङो ए जाबाय दे जाबाय नै बायनानैसो जाखानाय जाखायो ओमफ्राय ओरै लाफाया नोंबो लाखि एफा बुरजा लांजानाय नङा आं लोबासै न'आव लोंसै लाफाया बांद्रायगोन एफा बुरजा नङा आं प्लास्टिक नागिरनोसै र' बै खेरेफा खेरेफाखौ लाखिनोसै नोङो जायो खारै होननानैसो जाखायो जेबो नङा ओंखारबाय सुनाफोर जोङो नों फेंगानायखौ देखाया आङो ओरैबा दिनै 1 थारिख रिक्साफोरानो मोनगोन ना मोना बिफा फिसा सानैजों नायनो थांबाय आरो साथाम मानसिया मा होनो आबैमोनाव दसे थांनानै फैबाय आरोना आबैथ' नंला मादैमोनाव आरोना गामियाव फुरा न'आवहाय आं दुगैगौ माने थांनानै फैबाय आरो बिसोरो एसे आबाय थांनानै फैनाया गाइखेरबो एसे मोनबोलायबाय आरोना न' टेनसनसो आबैमोना पार्टि जादों आरो सोहाय बेगाव सोहैनो जाला माला नङा खामानि गैया दामानि गैया जानाङा आंनाव बिदि दाफ्लाव होफैनाङा मेंबोजोब्बाय आंहा ओरैनो आलासि जाबाबो सनाफोर मा होनना बुङो आरोना फुंनिफ्रायनो संनानै खोबनानै जानानै सिबस्रिं आरो कम्बला जों जोमनाया मालाय बिथाङा लामस्रांनानै खनस्रांनानै दोनहैजोब्बाय आरो आइनि थाइनि लामनानै दोनबाय बिस्रा बे थानो हाखाया आरोना न'आव हरैबाबो लामलाबाय थाखायो आरोना सान्दुं स्र' मोनदोंबाथाय बन लाजोबखायो मा होनदों आइया आं जाला माला जोमनायखायसो जाला माला नुदों आंखौ होनदों आइया दख'नाखौ बायनानै लानो रोङा बुरै गानग्रा होनदों ओरैनो गाननोसो बायदोंमोन दा गैला मालाय माना गाननानै बोराय जाबायानो आं जाया खालि जानाय हाथारलां बिसोरखौ दा गारियावसो मोनगोन नाथाय जानायल' बोखारदैयो नायलाय जानायल' दायोसो मोनगोन इयो आंजों र' हेपि निउ इयार गाइस डाइरेक्ट रिक्साखौ गेरगाबारि लानानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय हमथाहाय आं बाथारो आं सहायनो हाला आं दोखो मेंनानै आं फैग्रो खावबावसो जिराय बेहाबो बबेथिंबासो फेलन जाहैबावदों ओरै फै बिनिफ्राय नुहुरखायो नै स्रां फैनायनिफ्राय गारि फैबाय सौलाङो ओरै फै है बोरैबासो हालां दसे उनाव खालि बास मोनबायबो आरोना आङो बा न'आव थांफिनसिगोन खुसियानो बिराद न'आव थांफिनसैबाथाय बेना हाथायानो लोमलाया ओमफ्राय मा होनो ओरै नामायबोदोंबाथाय हाथायानो जोख्लोबबाय थाबाय थायो दिनै लोमलाबोरायोना बिराद थाराय सयथि जेने थेने हरनायहाय आरो गैला आरो 1 थारिखआव बिखुनजोनाव एसे मानायनो मोनबाय ओरैनो ओमफ्राय एबार आधाखौ न'आव मानायनोसै माबे होमबा आंखौ मानो बुजिया मा बानाय देखायनांगोन ना जाबाय आं सहायनो हाला थिक थाक खालि मोजां गारि मोनो आरोना डाइरेक्ट धुब्रि थांसै आरो माथोबाव मालाय हजोंहाय पार्टि जागासिनो दं लोगोफ्रा खाबदाब ओमफ्राय बेहालाय मा बिफानि गारिथां माथां आयु मा खालामदों बियो गोलैगोन ना नि गोलैगोनथ' गोलैगोन जा मोजां मोनदों आरो स्रां बासावहाय आरो बिनि सायाव लोगोसे दङ नालाय फागारा आगोलनि सिदा खालि जाबाय आरो आगोलाव दावखौ बोलायबाय खालि दावखौ ओंखारगासिनो दङ देहाय दसे उन्दुदो भगबान ओमफ्राय आङो ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बेनोसैमोन एसे थांनानै फैबाय न'आवहाय ओमफ्राय बारा ब्लग थं लाबाय थायासै आङो कन्टिनिउनो बांसिन टाइम स्पेन्ड खालामबाय आरोना अफ केमेरा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच